हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदानै बे बोसोरनिनो फैनो गोनां आबुं बर' सावथुननि आपडेट लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे सावथुनाव नोंथांमोना सोर सोरखौ नुनो मोनगोन आरो बे सावथुना मानि बागै जागोन, बेफोर गासैखौबो मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। बेनो जादों लोगोफोर, नोंथांमोन बयजोंबो अनसायजाबोनाय फावखुंग्रि फुजि बसुमतारी आरो फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांमोननि फिन जयै फाव खालामफिननाय बे बोसोरनिनो फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि बागै। बे सावथुनाव नोंथांमोना फुजि बसुमतारी आरो लिंसार बसुमतारी बिथांमोनजों लोगोसेनो आरोबाव फाव खालामनाय नुनो मोनबावगोन फावखुंगुर बिबेक गयारि आरो फावखुंग्रि सुदेम सना रामसियारि बिथांमोननिबो जयै फाव खालामनाय। लोगोफोर, बे सावथुननि डाइरेक्टरानो जादों बिथां राजा नार्जारि आरो बिथांमोनहा बे सावथुननि टाइटेलखौ दासिमाव अफिसियेलि दोनथ'नाय जायाखै, मानोना बिथांमोना फोरमायहरनाय बायदिब्ला बिथांमोननि बे सावथुना हाग्रा गेजेर एबा अरनबारिनि जिब जुनारफोरजों सोमोन्दो गोनां जानो हागौ आरो बे सावथुननि टाइटेलखौबो बिथांमोनहा अरन गेजेरनि जुनार राजानि मुंजों दोननो हागौ होननानै फोरमायहरदों। लोगोफोर, जेब्लानो बिथांमोननि बे सावथुननि टाइटेला अफिसियेलै दोनजागोन, अब्ला नोंथांमोननो फिन खेबसे आपडेट लानानै फैफिनगोन। दासिमनि थाखाय बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। बिदिनो गोदान गोदान आपडेट भिडिअसफोरखौ मोनबाय थानो थाखाय गोजोन्थों।